Hi everyone, नै दिनै आङो दाखालि हाबा जाहैनायनि ब्लगखौ दिनै हगारबाय एडिट खालामनो समायानो मोना माथो होनबावनो ओमफ्राय नै साबायाथ' सान्दारमोन फुसका कफि माबा जाबाय चिकेन पक'रा जागासिनो ओमफ्राय नै जोंनाबो मामिया फिसाजोआ जागासिनो चिकेन पक'रा नै मा जादोंमोन ओइ पक'रा नै ओमफ्राय आमोखायाबो फिसाजोनि दै बथल लास्रुलायनानै दै गुदुं गोजां बोथोर नालाय लाखानानै बेरायनांगौ जायो ओमफ्राय बेहाबो जिरायबाय आहाबो जिरायनोसै नै जानोसै दा चिकेन पक'राखौ ओमफ्राय दा जोङो बिदिनो कफि पक'रा जाग्रोबाय आरोखि ना ओमफ्राय चिकेन पक'रा जाखांनानै आङो दाना पनिर पक'राखौबो जानो लुगैनानै लायबाय ओमफ्राय पनिर पक'राया पनिरजों केपसिकामबो दंदेरो आरोखि ना नै बरिया नुनानै थानो हाखाया जानो लुगैनाया फार्स्ट बाइटखौ फुरा फोजोबखादों आं खेबबारनो सोजोबखादों नै बियो सेकेन्ड बाइटखौ जानोसै बरिया ओमफ्राय पनिरनि पिसाबो गिदिर गिदिर नै ओमफ्राय आं होननो थाङोबा चिकेन पक'रानिफ्राय पनिर पक'राखौ साबसिन मोन्दों आरो ना बेस्ट मोन्दों आरो आइसक्रिमखौ ओरैनो मोनजानायाव खि गुसु थुसु मानिबावोलै जाहैयाबा थाबावो नै आमोखिया थांबायबो नै लायनो मोनबोबाय आइसक्रिमखौबो दा जिरायनानै आइसक्रिमखौबो थान्दा थान्दा खो जानोसै ओमफ्राय ओरैहाय फैबाय जोङो ओमफ्राय ओरैहाय फैबा मालाय हौवा गोदान हिन्जाव गोदान फुरा फट'शुट सोलिगासिनो दं जोंहा जिरायनानै नायगासिनो दङ ओमफ्राय बिसिनाबो फट'शुटआ जोब्बाय माने लकेसन चेन्ज जाबाय जोंहाबो जिरायनानै ओमफ्राय आङो गावखौनो गाव एसे नायबाय जे आंनि हाबानि दिनखौबो गोसोआव फैबाय नालाय ओमफ्राय आंनाबो एसे मा होनबावनो बे बोरायखौ गोसोखांनानै हाबानि दिनखौ बोरायजों खाथियाव जिरायहैफाबाय आं बोरायखौ नों जों सानैनि हाबानि दिनखौ गोसोखाङाखैब्रा होनलायबाय आं बेबो गोसोखांदों गोसोखांनाया जोंबो बिदिनोमोन ना दा बिसिनि दिन जाबाय होनबाय आरोखि ना ओमफ्राय दा जोङो डाइनिंआव फैबायमोन ओंखाम जानो ओमफ्राय ना दाबखा बाथोन दंसोलायो ओमफ्राय फिसाजोआबो नै बिराद रायलाय जागासिनो ओमफ्राय दा फार्स्टआवनो आङो संसारनि दालिजों ओंखामजोंखौ लाग्रोबाय बे नङाबानो जेबो गैया होननायनि ओमफ्राय बाथोन सोलानोसै ना दाबखा बाथोनखौ गोथाव ओमफ्राय नायाबो सफैबाय नै नायाबो बेसरजों लायबाव ओमफ्राय बोरमा बेदरबो दङ बोरमा बेदर नुबाथाय आंहा बिराद खुसि जायो ओमफ्राय थानो हायियाव बोरमा बेदरखौनो फार्स्ट लाग्रोसै होननानै बोरमा बेदरखौ लाबाय नै बेदराबो गुरै रुइदों ओमफ्राय गोथावथार सेकेन्ड बाइटखौबो लाबावनोसै ओमफ्राय दा नाखौबो जानायसै माबायदि नायाबो बेसर होलायनाय नालाय खम गोथाव जागोन बे ओमफ्राय नै नायाबो गुरै सफ्ट नै नायदो माबायदि ओमफ्राय जानायावथ' हास्लाबखाया ओमफ्राय नै दा फ्राइड राइसबो फैबाय ओमफ्राय एसेयावनो गानबो दामना होबाय फिसाजोआ थानो हाला आंना खोनानानै एसे बिबैनि आखल लानाय दं नालाय मोसासिगोन दा नै मारैबा जाहांबाय खोनाबा थानो हाया होमबा जों ओंखामखौ जानोसै लोगोफोर ब्लगखौ दिनैनिखौ बेयावनो फोजोबनोसै बाय बाय एन्ड थेंक फर वाचिं